एवारनेस प्रग्राम खालामनाय जादों। बे एवारनेस प्रग्रामानो जाहैबाय बागानपारा एरिया नौगुस्थि एरिया बेवहाय माने जोंहा हिउमेन एनिमेल कनफ्लिक्ट बेवहाय जाफ्लेबाय थायो। बेखायनो जोङो दिनै बेवहाय माने माबोरै मैदेरजों फेस खालामनांगौ बा मैदेरा फैयोब्ला मा खालामनांगौ बेखौ जोङो बेवहाय रायजोखौ लानानै मोनसे एवारनेस मिटिं खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो मिटिं खुंनायजों लोगोसे माखासे बेखौ प्रटेकसन खालामनाय सुबिदा बायदि जोङो बेवहाय पटका टर्च लाइट राननानै होफानाय जादों आरो बेवहाय लोगोसे जोङो मोनसे प्रग्राम लाफाबावनाय जादों जोङो नेशा मुक्त अभियान बेवहाय माखासे निसा जाग्राफोर मानसि थायो खारन बेवहाय ड्राग्स इउज खालामो आरो बेवहाय गोबां रोखोमनि निसा बाहायनाय जायो जाहाथे बे निसानिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो। फाग्ला रिभारजों जिहेतु माने कानेक्टेड भुटान कानेक्टेड जायो गतिके रिभार गेट बे रिभार गेटजों फैनानै माने गामि ओनसोलाव हाबफैयो दा बेखौ जों प्रटेकसन खालामनो गोबां राहा लानाय जादों बेवहाय सलार फेन्सिं होनाय जादों आरो बेवहाय जायगा जायगा जोङो मोनसे गोजोननिफ्राय ग्रुप बानायना होनाय जादों आरो बेवहाय माखासे एनजिअफोर बेवहाय खामानि मावबाय थानाय जादों बेखिनि खामानिखौ जोङो